गिबि गिबियावनो जोंनि बर'नि थै सावथुननि गासैबो महरगिरि आरो टीम आरो नोंथांमोन हटेल निउसनि रिपर्टारफोर आरो मानगोनां बर'नि रायजो राजा बिथांमोनखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आंनि खुलुमनाय आरो मान बावनायखौ जासिग्रोबाय। दा नोंथाङा मोनसे सोंदों जे बर'नि थै ट्रेलारा दिनै लन्च जाबाय बा ओंखारबाय, माबायदि मिजिं थिदों नङा होमबा? दा मिजिं थिनायाथ' ओरैबायदि जाहैबाय, जोङो बे सावथुनखौ बोसोरनैफ्रामानो जाबाय शुटिं खालामनाया, आरो दासिमाव बे सावथुनाव सबसे बांसिन महरगिरि थानाय सावथुन आरो लावसिन सावथुन, बेनिफ्राय बांसिन सम नांनाय, माने शुटिंआनो 100 डेजनि बारखादों आरो टाइमाबो समाबो गोबां नांदों आरो राङाबो दिनैसिमाव बांसिन खरस जादों। दा बै आर्टिस्टफोरनि महरगिरिफोरनि खाथिनाय, आर्टिस्टफोरनि बिसोरनि जे एफर्ट, बिसोरनि गोसो होनानै खामानि मावनाय, आरो दिनैसिमाव आं जेसेबां फिल्मनि डिरेक्सन होदों बिनि गेजेराव बेयाव बांसिन आङो खस्थ' मोनदों, बांसिन जुजिनांदों। दा बेखौ साननानै नायजोबोब्ला माने मोजां जागोन बायदि आं मोनदों आरो मिजिं थिदों रायजोफ्रा अनसायगोन। आरो बिनि स्ट'रि स्क्रिप्टखौ आंनो लिरदों। स्ट'रिनि सायाखौ एसे बे रोंसार मोसाहारिया एसे माखासे इंगित होदों जे बेबायदि लिरनांगौ होननानै। आं बिनि सायावनो माखासे कमप्लिटलि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों। दा बे स्ट'रि स्क्रिप्टआ जोंनि थांखांनाय माखासे बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारनायनि सायाव, आरो गावजों गाव जे एसे गोदो नांलाय खमलाय, बुथारलायनाय गावथारलायनाय बेफोरबायदि जादोंमोन बिनि सायाव, आरो दासिमाव बर'फ्रा मानो बड'लेण्डखौ मोनाखै, मा जाहोनाव बड'लेण्डखौ जों दिनैसिम मोना, बेखौ आंनि नोजोरजों आं बिजिरनानै बे सावथुनाव दिन्थिनाय जादों। दा बेखौ नुयोब्ला, बे सावथुनखौ नुयोब्ला ट्रेलारनिख्रुइ बांसिन मोजांसिन मोनगोन होननानै आं आसा थिदों आरो मिजिं थिदों। दा सावथुना 13 सेप्तेम्बराव रिलिज जागोन। 13 सेप्तेम्बराव रिलिज जानायनि उनाव जेब्ला रायजो राजाफोरनि माने जेनोखि अनसायनाय मोनगोन, अब्ला जों बाहायनो जों माबानो हागोन जे जोंनि मिजिं थिनाया माने जाफुंसारबाय होननानै। आरो जों जे दा मिजिं थिदों जे बे जिनिसा जाफुंसारगोन होननानै, दा जों आसा खालामदों। जिहेथु खस्थ' लादोंबा एसेबां आं दिनैसिम बे सावथुनाव दासिमाव बेस्ट होदों आरोखि आङो। दिनै बेवहाय जाहोनाय लोंहोनाय, गारिनि थाव खरसा, गारि भारा गासिबो थांजोबो, ओमफ्राय ड्रेस, पुलिसनि ड्रेस, आर्मिनि ड्रेस बेफोर थांजोबो आरो। दा बेनिखायनो बेफोरबायदि बुरजा आर्टिस्ट गोनांखाय खरसायाबो गोबां जादों बेयाव। गोबां खरस खालामनानै बे सावथुनखौ दिहुननाय जाबाय। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बे समाव बे सावथुनखौ अनसायनो थाखाय? रायजो राजाफोरखौथ' आङो गोदोनिफ्रायनो सावथुन जेसेबां दिहुनबोबाय आं बुंबोबाय थादों जे बर' सावथुन जौगानायाबो बर' हारिनिनो मोनसे जौगानायनि बाहागो। बर' सावथुन जौगानाया बर' हारिनिनो मोनसे जौगानायनि बाहागो। दा बे हिसाबै रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायगोन, माने गावनिनो फिसा होननानै सावथुनखौ, जेरै फिसाखौ गावनि बिमा बिफाया मोजांबाबो गाज्रिबाबो अनो, थिग बेबायदिनो मोनफा मोननै गोरोन्थिया थालाङो। आंनि डिरेक्सनावबो फिसा फिसौ गोरोन्थि थालांनो हागौ, सोरबा आर्टिस्टनियावबो फिसा फिसौ एक्टिंआव गोरोन्थि थालांनो हागौ, प्रडिउसारनियावबो गोरोन्थि थालांनो हागौ, टिमनावबो गोरोन्थि थालांनो हागौ। दा बेखौ बांद्राय नोजोर होआलासे बेखौ मोनसे कमप्रमाइसआव एसे बुजिलायनानै जोंनिनो फिसा सावथुनाबो जोंनिनो आंगो होननानै जाहाथे नायो, बयबो मदद होयो। बिदि नायलायब्लासो जोङो आरो थुलुंगा मोननानै साबसिन इयुनाव बानायनो हाबावगोन आरो। दा बेनिखायनो बुंनो गोनाङा बेनो, जेनेबा जों नुबोयो साउथ इण्डियायाव थांनानै, बा आसामावनो दं कार्बि आंलंआव। जिहेतु आं कार्बि आंलंआव आङो 2 दानसो थाहैदोंमोन मोनसे समाव। कार्बिफ्रा गोबां सापर्ट होयो फिल्मफोरखौ। थिग साउथ इण्डियायावबो साउथ इण्डियान पाब्लिकफ्रा गोबां सापर्ट होयो, माने मोजांबाबो गाज्रिबाबो नायसोमो, थारमाने सापर्ट होयो। बिदियावनो बिसोरो डेभेलप जालांदों आरो। दा जोंबो, आं लुबैनाया मा, जेनेबा ओरै बुंनो नागिरो नालाय जे बर' फिल्मा मोजां जाया जों मानो नायनो, बर' फिल्मा मोजां जायैखायनो जों नाया। दा आं बेखौ खावलायनो लुबैदों, माने मोजां जाहोनो थाखायनो नाय, बर' सावथुनखौ मोजां जाहोनो थाखायनो नायनांगौ रायजो राजाफ्रा। बिनिफ्राय नायलांबाय थाब्लानो जों मोजांखौ आरो बानायबावनो हालांबावगोन। बेनिखायनो आं खावलायो, बर' सावथुन जौगानायाबो बर' हारिनि मोनसे जौगानाय हिसाबै, मोनसे बाहागो हिसाबै, मोजांबाबो गाज्रिबाबो
गासिबो बर' सावथुनखौ नायै नायै मदद होलांबाय थानांगौ आरो बेबायदिनो जौगाहोलांबाय थानांगौ। रायजो राजा नङाबा बर' सावथुना जौगानो हानाय नङा। रायजो राजानि मदद नांथारगोन। बेखिनि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। फार्स्ट टाइम आदा श'बननि डाइरेक्सन खालामनायाव आरो बे मेहेरगोनां फिल्म प्रडाक्सनाव खामानि मावनानै बर'नि थैयाव खामानि मावनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय माखासे गोबां मिनिं गोनां डाइलग्सफोर दं। माखासे गोबां बर' हारिनि बारै गोबां मिनिं होनाय दं। थारैनो आं खालामनानै जोबोद मोजां मोनदों आरो गासिबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, बयबो नायफै, सापर्ट खालामफै। दिनै आरो गोजोनथाव खौराङा बेनो, दिनैनि ट्रेलारा दिनै जोंनि बर'नि थै ट्रेलारखौ रिलिज खालामनाय जाबाय आरो फुल फिल्मखौबो थाबैनो हगारनाय जासिगोन। आरो आंना महरगिरि फाव खालामनाय हिसाबै बेनो, आं मेन लिडआव मोनदों। बिदिनो हाग्रानि बिदिनो आर्मि बेखिनिखौनो होननो सानो। आं सासे आइजो महर बिग्रायारिनि आं फाव खालामदों। आंनि नामा जाहैबाय थुंग्रि। नोंथांमोना निस्सय बे फिल्मखौ मोजां मोनगोन आरो रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों बे फिल्मखौ जेरैबायदि अननाय होनांगौ बेबायदिनो अननाय होबानो जाबाय। सावथुननि सल'आथ' बिराद मोजां आरो जेनेबा गोदोनि समावहाय बड'लेण्ड जिहेतु आन्दलनमोन बेखौनो लानानै नैबे फिल्मा बानायनाय जादों आरो। दिनै ट्रेलारखौ नुनानैथ' आं बिराद मोजां मोनदों। आं मोजांखौनो आसा खालामदों।